मैयानिफ्रायनो जादो हामलायलांबायसो एसे। मा जादोबा? बेमार आजार डेलिभारि केस। अ बे दरखार जायोबा। ओं, ओमफ्राय मोसौ फिसा कन्टेक्ट नाम्बार खालामनानै मोसौ फिसाफोरा। हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ। फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोना थाबाय आरो बुथेते महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर। दिनै फुङावनो आरोना दुगैस्रां लोबस्रां स्र'यैसो माने माइरंखौ जावनो होननानै आखायाव लाबाय आं लोगोफोर। नै फुरा दाला सान्द्रि लाखाबाय। ओमफ्राय बिथिंजाय आरो माइरं दङ। माइरङा माने बैसागोनि ससे जाखोन्दायानो दंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय माने जावनो होनबाबो जावनो मोना। ओमफ्राय दायोनो गथ' फिसायाबो बेलेगावसो दंहैयो नालाय, बिबै लानासो दंहैयो। बे समावनो सम माबारै ताल मारिनानै माइरंखिनिखौ जावनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो लोगोफोर, आंना माने खुगानि रायलायनायानो अयभास जानानै थाबाय आरोना। ना ना होनफ्लांबाय थायो। बेयावनो सासे आगैया आंखौ बुंहरदोंमोन आरोना, ओइलाय माने ना ना होनहरबाय थायो। फैबाय ना ना होनफ्लांबाय थायो आरो मानो इदि होनफ्लाङोथाय, अयभास जाबाय आरो आं थालखौनो मोना। ना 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 होनफ्लांबाय थायो आरो सब समाय माने रायलायग्राफ्रामबो ना ना होनफ्लांबाय थायो आरो ना लोगोफोर। लोगोआ होनबावलायबावसै नै धन्यबाद लोगोफोर। बेनिखायनो स्टार खालामहोलांसै। मैयानिफ्रायनो जादो हामलायलांबायसो एसे। मा जादोबा? बुना सहरजानाय ना मानाय? दुखु मोनदों ना? मैयानिफ्राय जानानै हामस्रोलायबाय मोसौआनो। थिखुन थिखुन जायो नामा गाहायाव? नोंहा एसे गोजौआव ओरै हमना ला, ओरै मानसि माबानाय बायदि। थब थब। ओरै थिखुन थिखुन जायो नामा गाहायाव? मानसि लोमजानाय बायदि ना? इयावनो। थब थब जायो नामा? इयो गोजा जायो सकर हरनाया। ओइ एम्फौ अरना जुगनि एम्फौआ। इयो गेजेरावनो नै एसे माबाफोर हाबदों नामा? अ गैयालै, एख' गैया। गैया। बिदिनो बुनाय रखम। दुखु मोनदों। सोरबा बुना हरदो खोमा। अबेबा दुखु मोनदों। बै मा होनो सौखा ना मा होनो? सौखाथ' जायाखैना? अखा जायाखै, दुखु मोनदों इयो। माबाबो फख्ला खराबाबो उदै दुयो, ओमफ्राय खुदैया अल अल। इदिखौ। एख' गैया इयो आरो सिथरानो गैया नै। एख' गैया, स्लिम स्लिम। बे आथिङाल' एसे मैयानिफ्राय जादो, हामखाबायबो। दै गुदुं। गुदुंबाबो जागोन, गुसुबाबो जागोन। बिजि सुनोसै लोगोफोर मोसौखौ। थुबाय नामा? दे। हा? माबा दं? इउटुब दं, इउटुब चेनेल। इउटुब चेनेल दं र', एसे एसे ब्लग बानायनोसै मोसौ सुनायखौबो। सोरनोबा नांगौबा लानानै सोरबा दे। मोसौ डाक्टरा खाथिनिनो आरोना लोगोफोर। बेनिफ्राय माने सब खामानिखौनो मावो जाहैबाय। अमाफोरा जोनोम जानायाव मा होनो फिसा थैथाबबाथाय माने बेफोरखौबो मावो आरोना। ओमफ्राय बोरमानि, अमानि, मोसौनि। गासिबो बेमार आजार डेलिभारि केस। अ। मावजोबो। ओमफ्राय बै सोरबा दरखार जायोबा। ओं, ओमफ्राय मोसौ फिसा कन्टेक्ट नाम्बार खालामनानै मोसौ लांनानै। फिसाफोरा माबाबाथाय जेन'बा जोनोम जानो हायाबा बेखौ माबायोना। Delivery case. अ, डेलिभारि केस। फुल गयि। ओं। सिङाव थैथाबनाय। सब मावो ना? मावजोबो। नाम्बार। ओमफ्राय दा अमानि मुलिखौबो होलांदो फेलौनिखौ। जागोन दे। नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होगोन होनबालाय। नोंथांमोननो सोरनोबा नांगौब्लाथाय आरोना, खाथि खालानिफोरा, गोजानाव थांनो हाखाया नालाय जिहेथु। ओमफ्राय खाथि खालानिफोरा माने नाम्बारखौ होयो, होना होगोन आङो। ओमफ्राय कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना। जोंनि बे एरियानि खिनियाव थाबायो आरोना, जेरावबो लेंहरबानो थाङो आरोना। ओमफ्राय कन्टेक्ट खालामनो हागोन आरो, नाम्बारखौ होनो हागोन आं लोगोफोर। बिजि होखांबाय दायो मोसौखौ जोंहा। मा जायो मा मायो ना दसेनो। ओमफ्राय मुलिखौ होलांदो फेलौनिखौ अमानिखौ। अमा फिसासो। अमा फिसासो। मास मोननै जागोन दे। जाबाय। जागोन। माबा आदारखौनो जायाहाय, ओरैनो उरलि उरलि थाबाय थायो, खाब खाब जाया। साबोन नांगौ। साबोन नांगौ नामा? साबोन नांगोन। ओं, जाब्बा जुब्बा ओरैनो अमा मासेनि दाम मोनबाय आरो। ओरैनो जाब्बा जुब्बा न'नि मावनाय दांनायफोरखौनो होलाबाय थायो, जाबा दाजानो सुनाया। इदिया ओइ गैला खोमा दे, सिमां मैया लांफैदो ना। लांफैदो। आइया लांफैदो। दायो सानसु गरसे, मोना मोना गरसे। दिनै थरनै, गाबोन थरनै फोजोबनाय ओमफ्राय बेखौ। जि गिदिर गिदिरखाना। ओमफ्राय फिलौनि ना? फिलौनि, अमानि फिसानि। अमा फिसानि। आदारखौनो बांद्राय जायाहाय, ओंखायनोथ' होनो नागिर। अमायाथ' दङ बुहुद, माबबा दं जाहानाव दा अमाया। फिसा फिसाया? फिसाया माथाम दं, ओमफ्राय बिमा मानै दं। ओमफ्राय दा थरबेसे नांगोन? बिमाफोरनोबो जायो। बिमानोबो होजायो। होमबालाय होलांदो आरो गरथाम गरब्रै ना। ओं, फिसानिखौ थरसे होजागोन। बेखौ थरसे थरसे होजागोन। बेखिनि होजासिनो नै बिमानिखौ। इखौ गिदिरखौ। ओं। ओमफ्राय फिसा फिसा फिसानि। ओं। जागोन दे। थान्दायाव होनांगौ आरो। थान्दा बोथोर, थान्दायाव। बोथोरखौ नायनांबाय। ओं। अखा हानाय आरिनायफोराव। ओं। बे खालियाव। बे खालियाव फुङावनो। फुङावनो। ओं। देख्रुबना होनांबाय। ओं, देख्रुबनानै ओंखाम इसे होनानै। आदारखौ एसेल' होग्रोनांगोन आरो नङाबा आदारखौ गारगोन ना। ओंखाम गोजा होनानै देख्रुबनानै उसु उसु ना खट खटनो जायो। फटाफटनो। दे फैसाया लायनांगौ नामा? हो। केरेला नाम्बार बायदि मोनदों। आंनिया माबानि। बिजि गंसे थुना थांबाय आरोना लोगोफोर, ओमफ्राय टेब्लेट सेब्लेटबो होलांबाय। मा जायो मा मायोथाय दसेनो बेफोरबायसानो माने सोरबासो बुना हरनाय ना मानाय, सोरबा मेगन गोसाफोरासो बुना हरखो ना माखो। इ साननैसोआ माने खोथियाबो फोसावला जोबदो नालाय मानसिफोरा लोगोफोर, ओंखायनो माने खोथियाफोरबो गाग्लिहैदोंमोन खोमा जेन'बा, ओंखायनो बुना हरजाबाय आरो बेफोरबायसा। माथो खालामबावनो ना, उफाय गैया। ओमफ्राय दायो बिजि गंसे होनानै थांबाय। ओमफ्राय बिदिनो होआबाबोथ' आरो बहाथो नायगार नायगार थानो हानो। ओमफ्राय मैयानिफ्रायनो जादों आरोना लोगोफोर। बेनिफ्राय गांसोबो जायाखै माबो जायाखै, बिदिनो उन्दुबाय थायो, ओमफ्राय लेंग्रा लेंग्रा थाबायो। ओमफ्राय दिनैयो अननानैनो माने गाइखेरखौ सेरलायाखै आरोना, फिसाखौनो जाथोंसै होननानै। बिफायाबो आंबो गाइखेर साखौ लोंलायला ओरै होननानै बिमाखौ गाइखेर सेरा लाबासिनो दोनलायबाय आरो जाथों होननानै। ओगारना हरदो, ओगारा दर' होगोन। गावबो इनोना दुस्थ' जाफुथारदो, जेराव मेरावनो गाग्लिहोयो मायो, सोरहानावबा हाबोयो। दे हामगोन खोमा लासैनो, माथो खालामबावनो मालाय बुना हरनायखौलाय। माइरं जावनानै मेंनायजों उखैनायजों मोनथारबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बोराया आंनो साहा गथा गाइखेरनि साहा फुदुंना होफैबाय आरो खानाय गुसुङा दिनै माने बोरायनि आखाइनि गोजा जागोन आरो, आं माइरं जावदोंना लोगोफोर। ओमफ्राय साहायाबो बोरायनि आखाइनि गोमो फुदुंना होफैबाय। ओमफ्राय आरो बोरायखौ दिनै माने रान्दिनिबो खालामदों आङो। दिनै बोरायनि आखाइनिफ्राय सबखौनो मोनजागोन मोनलोंगोन आरो। नै साहायाबो मोनलोंबाय, ओमफ्राय लोगोसे ओंखामबो संगासिनो दं। ओंखाम ओंख्रि मा मा संखोथाय नोंथांमोननो माने दसे उनाव देखायगासिनो दं आरोना, बोराया मा मा स्पेसियेल संदों। दिनैथ' आरो बहाय स्पेसियेल जानो, दिनैथ' आरो मंगलबार नालाय जेबो जाया लोगोफोर दिनैयो। थेवब्लाबो माबा निरामिसब्लाबो बोरायनि आखाइनि दिनै गोथाव जानोसै आरोना। माइरंआबो दंबावो नै लोगोफोर, ससे दंबावो, ओमफ्राय आधा जावखांबाय आरोना। जा खोमसि जाबायहाय लोगोफोर, अखासो हांखो ना माखो, बोथोराबो दसेनो दुङो दसेनो हाहां हां जायो आरो, माबा खोमसि जालायबाय नै, कारेन्ट गैया मा गैया। ओमफ्राय लोगोफोर नै बोराया आंना दालि केसारिजों मैथा संबाय आरो, जि बरिया संखाबाय। मैथाखौबो सागंसो साबाय खोमा, हनै बोरायनि गियाना मैथाखौनो सागंसो साग्लिजोब्बाय, मैथा ना मा हमनानैनो मोनला। नै मैथाजों दालि केसारि संबाय आरो, दालि केसारिया लकेलमोन लोगोफोर, बिगुर बिगुर दङ, थेवब्लाबो माने एख' नङा, लकेलफोरालाय माथो जानो नङा होमबा, मुलि होयि मैगं। ए जाल' बमब्रासो। ओमफ्राय लोगोफोर बाथोनबो देदोनो आरोना, नै आलौ हाइजें हुइजें माबा माबि बाथोन मोजां देबाय। ओमफ्राय नै बिथिंजाय आरो लाब्रा आलुजों लेस्रि एवबाय आरो, बोराया लेस्रि एसे थानायखौनो एवबाय। सम सम हौवाफोरनि ओंख्रि ओंखाम संनायखौबो जानांगौहाय ना लोगोफोर, खामानि सोलाबियावलाय माथो। बोराया संखांबाय आरो, दिनैथ' आरो जेबो जाया नालाय निरामिससो। ओमफ्राय दिनै बोरायनि आखाइनि एकदम मास्ति जानांसिगोन आरो ना मा होनो लोगोफोर। जाखां लोंखां फिसालाखौ दसे दिन्दाङाव फुथुबाय लोगोफोर। बेयाव नै जि बेफोरबायसा माने जि खानानै फुथुवाब्लाथाय माने बिसनायाव उन्दुआ आरो लोगोफोर, ओरैबायसा आंनि फिसाया। गोदोनिफ्रायनो माने उन्दैनिफ्रायनो बिसनायावनो उन्दुफेरा आरोना, दिन्दाङावल' नै इदि बायदि जि खानानै नारनांगौ आरोना, लुरुब लुरुब मावनानै मोजां मोननानै उन्दुलाङो आरो। बिदि नाराब्लाथाय फुरा फुरि सानसे माने उन्दुआ आरो इयो, नांगौ उन्दुआलासिनो थागोन आरो सानाव। ओमफ्राय बेफोरबायसा नारबाथाय दो उन्दुआ लाङो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जाखांबाय लोंखांबाय, बोरायनि आखाइनि दिनैयो मैथाजों दालि केसारि ओरैबायदि टेस्टि जादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय मैयानि भिडिअनि सायाव मोननैसो कमेन्ट नोंथांमोननो माने बुंनो सानदों आरोना लोगोफोर। सासे आगैया बुंहरदों आरोना, तुफान दैमारि आगैया बुंदों, बाथौ नोंसोरनि गारजाया बाथौआनो नामा ओरै होननानै। जोंनियाव दा माने बाथौआनो आरोना, बिबारैनो खालामो जोंनिखि, माने बोलि होआ। सब बाथौआनो जाजोब्बाय नालाय, ओमफ्राय जोंनिया रायजोआबो बाथौआनो आरोना। इनिफ्राय आरो बेयावनो सासे आगैना आब' जायखिजाया बिबो सोंहरदों आरोना, गारजा फुजायाव हिनजावफोरा थांनो मोना ओरै होननानै होनदों आरोना, गावसोरनिखि थांनो मोना जाहैदों गारजा फुजायाव। ओमफ्राय जोंनिथिंजायबो माने गारजा फुजायाव हिनजावफोरा रावबो थांनो मोना आरो। ओमफ्राय जेब्ला गारजा फुजाखौ होखाङो, गंगा फुजा जे दैयाव होयो, बे गंगा फुजायावल' हिनजावफोरा थांनो मोनो आरोना, मोसानो मोनो, दुगैहैनो मोनो, लोगोसे आरो बिबार सिबार होनानै गावनि देहा सोलेरनि जानाय माबा माबि बिदिनो बेमार आजारफोरखौ माने गाबख' बिख' खालामनानै लाहैनो मोनो आरोना, जाय जायहा थाङो। ओमफ्राय जाय जायहा थाङा थाङा थाबाय आरोना, जाय जायहा गोसो बेफोरबायसा माने गोसो जानायफोरा थाङो आरोना लोगोफोर। बेनिफ्राय जोंनियावबो माने गारजा फुजायाव हिनजावफोरा थांनो मोना आरोना। बे आगैनि रिप्लाइखौ आं माने होनाय जाबाय आरो दिनैयो। ओमफ्राय बोरायनावबो सोंदोंमोन आङो, आंथ' माने खुनु दिनबो बेफोरबायसा माने रायजोनि फुजायाव माने थांफेराखै आरोना। ओमफ्राय बिदिनो बैसो जानायफोरा थाङो आरो, बिदिनो मोसानो मानो थाङो, बिबार बावहैनो थाङो, खिन्थु आं थांफेराखै। थांबा थांजायो जोंबो। ओमफ्रायो गारजा फुजायावथ' हिनजावफोरा थांखाया होननानै बोराया बुंदों आरोना। बोरायनाव सोंदोंमोन आङो, हिनजावफ्राबो थाङो नामा ओरै होननानै। ओमफ्राय जोंनिथिंबो थाङानो आरोना, हिनजावफोरा थाङा। बेनिफ्राय जेब्ला गंगा फुजानि जगाल पार्टि लाहार फाहार जायोना, अब्ला थांबाय आरोना हिनजावफोराबो खुलुमनो मोसाहैनो दैमायाव। बेखिनियानोमोन दै लोगोफोर, बाय बाय, उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन।